खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे केके लाइभ बड' रादाब निउज चेनेलनिफ्राय अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ आमसुनि गाहाय नेहाथारि थाइ हुसेन बिथाङा बेरफ्रुसार बिबुंथि होदों। आथिखालनि बिटिआर सोरखारा सोलायनाय जौगानायनि स्ल'गानजोंहाय बिटिआर सोरखारखौ दादोंमोन। नाथाय बिथांमोनहा गासैयावबो फेल जानायखौ जोङो नुनो मोनो। दिनैहाय बिटिआर सोरखाराव इउपिपिएल, बिजेपि, एजेपि आरो एकमन्स मोनब्रै हानजाजों दादोंमोन बिथांमोनहा जौगानायनि मुङावहाय। दिनै मोनसेबो खामानिखौ बिथांमोनहा मावनो हायाखै होननानै थाइ हुसेन बिथाङा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सौवाकुसुनि दालाइ आमसु खुंगा ब्रैथि जथुम्मायाव लोगो लानानै बिथाङा बेबायदि बेरफ्रुसार बिबुंथि होदों। दिनै प्रमद बर'आ गोग्गो सोलोंथाइ होनो नागिरदों। गेदेर गेदेर मेल मिटिं खुंनानै बिथाङा भाषण होयो। बेबायदि भाषण होनायजों जौगाहोनो हाया होननानै बिथाङा बेबायदि सोंखारिदों। दिनै टेट क्वालिफाइड जानाय सुबुंफोरखौबो बिथांमोना थिसननाय बिलाइ होनो हायाखै होननानै बिथाङा सोंखारिदों। बेनिखायनो थाबैनो थिसननाय बिलाइ होनांगौ होननानै बिथाङा बिटिआर सोरखारनिसिम बेरफ्रुसार बिबुंथि होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि खौवा थेखायावहाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। पुलिसफोरा होबथानो नाजासेयावबो जोंनि आसाम रायजोआव दिनैसिमबो थाबथानाय गैयै ड्राग्सनि फालांगि खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो खोनानो मोनबोगासिनो दङ। बेबायदिनो गोबाव समनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामबोनाय सानै सुबुंखौहाय मैया हमनो हानाय जायो। बिसोरनि मुंखौहाय रमजान आली आरो सुरेश आली होननानै सिनायथि मोननाय जादों। बिसोरखौ दा बिजनि पुलिसफोरा हमनानै लांनाय जाबाय। बिसोरजों लोगोसे गंब्रै आबुं कन्टेन्स मोननाय जादों आरो गंसे सिरिन्ज मोनफानाय जादों। दा बिजनि पुलिसफोरा बिसोरखौहाय जोबथेसालियाव दैथायहरसिगोन होननानै फोरमायदों। मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि अस्ट्रेलियानि एन्ड्रिउ साइमनआ रुंसारि जाबाय। हरखाबै गारिजोंहाय जाब्रथाय जानानै अबथिरा जिउ नागारनो गोनां जाबाय। गावनि नखरखौ आरो गासै हादरनि सुबुंफोरखौ बिथांनि हरखाबै जाब्रथाय जानानै जिउ गोमानाया सुख'हायै दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 2003 आरो 2007 मायथाइयाव वर्ल्ड काप चेम्पियनशिपआवहाय मुं आवग्रिनो हानाय जादोंमोन बिथाङा थैनाय समसिमावहाय 46 बोसोरल' जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, दिमा हासावआव हा गिसिखानानै 3 सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव दिमा हासावआव सासे आइजोजों लोगोसे 2 हौवायाबो जिउ खहा जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गं 12निबो बारा गामिफोरा लोमफावनायजों दै गिसिखानायनि जाहोनावहाय गोबांथार उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। बे गिख्रंथाव हा खुरखानायावहाय सासे आइजो आरो 2 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला अखा जे हाबाय थानाय जाहोनावहाय लोमफावनानै हा गिसिखानायनि हान्था मेला लामायाबो बन्द जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेल' नङा, रिपर्टनि बायदिब्ला हजाइ, कार्बि आलं, नगाव आरो कामरुप मेट्र' जिल्लायावबो दै लोमफावनायनि जाहोनावहाय फालांगि खालामग्राफ्रा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाबाय आरो गोबां मोनद' जिल्लायावहाय मैगं थाइगं बारि आबादा गासै धंस जालांजोब्बाय होननानै फोरमायदों। रेलवे बिफाननि NFA फोसावनाय बायदिब्ला माखासे रेल खारनायखौबो दोनथ'नाय जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै गुवाहाटीनिफ्राय सिलचर, सिलचरनिफ्राय गुवाहाटीसिम फैनाय गंनै ट्रेना हाफ्लंआव थाबथानानै दङ। दा गोबां सुबुंफ्रा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाबाय। बेखौनो लानानै NFA रेल बिफाना गंब्रै बास थि खालामनानै बिसोरखौ थोरायनाय आरो राहा लामा लाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आलफाखौ थगायसुला होननायनि आलफा उदाङा 24 घन्टानि गेजेरावनो निमाहा बिनो थिनफिनदोंमोन मन्त्रि सन्जय किसानखौ।
गावनि गोरोन्थिखौ आलफा उदांनावहाय निमाहा बिनाय जाबाय। आलफा उदांनि गाहाय फरेस्ट बुरुआखौ थगायसुला होननायनि जाहोनाव हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सरकारनि सन्जय किसानआ 24 घन्टा जायैनि सिगांनो आलफा उदांआव निमाहा बिबाय। दा आलफानिफ्रायबो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों गांसे लाइजामजों बिथांमोनहा निमाहा होनाय जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों। आलफा उदांआ बेबायदि हमखि होदोंमोन, बेबायदि आलफाखौहाय सोंखारिबाय थायोब्ला मोनसेबो मेल मिटिंआवहाय सन्जय किसानखौ गाहोनाय जानाय नङा होननानै बिथांमोननि हुमखि होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बे बाथ्राखौनो लानानै धीराज गवाला दैदेनगिरि बिथाङा सरकारखौ सोंखारिदों। सरकारखौ दिनै उदां आलफायासो सालायगासिनो दङ नामा? मोनसे उदखारि हानजायासो देरसिन नामा होननानै बिथाङा सोंखारिदों। दिनै बिजेपि सरकारखौहाय उदां आलफायासो दैदेनगासिनो दङ, बेखौ सन्देह जायो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। केरेलायाव आम आदमी पार्टीनि गाहाय दिल्लीनि सीएम अरविंद केजरीवालनि नुजाथिनायावहाय 2020 पार्टीजों एलायन्स मोनसे गेदेर मेल खुंनाय जादों। बेवहाय सानथ्र'हायै सुबुंफोरा गोग्गो सोलोंथाइ आरो माखासे अनसुंथाइनि हाबाफारिखौ खोनानानै गोबां सुबुंफ्रा लोब लोब आम आदमी पार्टीनि मिटिंआव आरो गोबां सुबुंफ्रा लोब लोब फैनानै जयेन लाफैनायखौ जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो बिथांमोनहा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों, फैबाय थानाय समावहाय केरेलायाव आम आदमी पार्टीया सरकार दानाया रोखाखा होननानै बिथांमोनहा मेलनि गेजेरजों फोरमायदों। दिल्लीनि मुदखायावहाय हरखाबै अर खामनायनि जाहोनाव गोबांथार सुबुङा जिउ खहा आरो जखम जानो गोनां जादों। बेखौनो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांमोननि जिउआ आलो गोजोन सोरगोआव जायगा मोनथों होननानै दिल्लीनि सीएम अरविंद केजरीवाल बिथाङा बुंदों। आरो बिनि गेजेरजोंनो बिथाङा फोसावदों, गासै जिउ खहा जानाय सुबुंफोरनो 10 लाख रां होनाय जासिगोन आरो गासै जखम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बे गासै अनसुंथाइफोरखौ खम समनि गेजेरावनो होनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथांनि फोसावनाय बायदिब्ला सन्देह खालामनाय सानै बिदा फंबायफोरखौबो एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय आरो सोरबाफोर दंबावोब्ला बिसोरखौबो एरेस्ट खालामनानै आयेननि हेफाजाब लानानै साजा होनाय जागोन, रावखौबो कनसिडारेसन होनाय जानाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।